हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय गोसो गोरबोखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय फुंनि 5:30 जाबाय खोमा बेनिफ्राय जोंहा फुजा होनो नागिरदों आरो आङो न' लिरनो नागिरदों बेनिफ्राय नोंसोरनि खामानि मावनायफोरखौबो देखायनोसै आरो फुजा होनायखौबो देखायनोसै न'खौ लिरखांबाय आङो दा लोगोफोर आङो दा खांसि खुरै सुनोसै बेखौ देखायनोसै आङो नोंथांमोना नायलांदो सुनोसै लोगोफोर खांसि सुनानै दुगैनोसै खुलुमनोसै दानिया ब्रास मारिना लानोसै लोगोफोर खांसिखौ सुखांबाय नालाय गैला नालाय हास'बाय लोगोफोर आंथ' खानाय बोनानै खर' लोबाखैमोन नालाय सानथामनि उनावसो लोबनांगौमोन ना बेनिफ्राय नै दिनै लोबनोसै मेट्रिक्स सेम्पु मेट्रिक्स थाव खानाय बोनायफोरा बेजों लोब्बासो मोजां थायोनो आंबो लोबनोसै नायलांदो दुगैखांबाय लोगोफोर आङो बे दानिया खुलुमनोसै साफा देलायनानै फालि सालि लाखाबाय नोंथांमोननो देखायलांनि र' आं आरो मन्दिर मावनाय खुलुमनायखौ जोंहा बिजावजालिया मावबाय दङ मन्दिरखौ बेखौ देखायलांनोसै आङो नै लोगोफोर जोंहा बिजावजालिया दा गाजिखौ लगायबाय दङ जोंनिया बिदि बावो नालाय फाथालिया बिदि बावनानै होयो जोंनिया ओमफ्राय जोंहा बिमा लोखिनोबो बाख्रियाव बावोमोन दा बाख्रिया सेफायनायनि थाखाय न'नि सिथ्लायावनो मन्दिरावनो बावनानै होनाय जाथ'बाय बाख्रिखौ लुफिनबाथाय बाख्रियाव बावनानै होनाय जासिगोन अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि बावो माबायदि सिबियो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बयबो साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर नै दा आलारि बाथिखौ बिजावजालिया फोजोंनानै लाबाय जोंहा गासैखौबो खांसियाव थिखांनानै लानानै थांसिगोन मन्दिराव दानिया मन्दिराव बावबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर सोरनोबा बिबारखौ नांगौ नामा जा मोजां बारो सानफ्रामबो होमबा बानांदो खुलुमनांदो सानैबो ए देबिया माबोर बिगोन गस्लाखौ इदि खालामना माबोर बिगोन नोंसोरो इदि खालामना सोरना हामा माबोर बिगोन देलाय खोन्थानाय देखागोन जाथों आयु दामखाबानो दामखायो नै मिनिनाय सानैबो ओरै मिनिहरनाय
อีनोंनि नामा मा नाम नोंनि नामा गावबा गाव खोन्था दे नोंनियालाय दे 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 खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो साबस्क्राइब शेयार लाइक खालामदो लोगोफोर आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बयबो नायलांबाय थादो लोगोफोर आंखौ अरायबो अनसायलांबाय थादो बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर